kaisa mangnai hai khorang kaisa ke ma sanai saprang ke borok ma khana lu khana rawani ba do ma khaine jung to borok no sibi sikriya dom ki buraya bobu buya ma khai jini hai soitani simi thare soita jara bon jini bagoi bilai ke nang mani hai o bon no sing jese ke phana success khaile ni nangnai jini ki lam thaigo boni bangai o utor bormurani joto takuk ke bukuk song je jago significating point nai a jago thangai ni nangnai jini kaise ni demand greater Tiprasani anse sikang sanai rok sai thangkha de jono tabo nogronai driving license ronai rega tanronai hai khani tabakla hem logoi chingno durbol khaine ni jono baike soroi khaimano जों सरय थाइखा खरं बिसामारिया हिंथिनो जोंनो ललियां सिनाय आंबावै जों साबाव जेसु मासे एमान यांगनो ते खरं तोरो मांगनाय जेसु बहंग खाले नरो ते खरं जरि खगै कक सारायनि नांनाय दानि के निरो नगै थाइखा 70 বছর 70 বছর চিনি আমা বাবু যে পার্টি বাই দङ जे दल बाय दङो आजरा बसिनि नेतारक दिल्लीआव थांनाय बे कक साइमिया स्कुलाव थांनाय बे कक साइमिया जोंनि गामियाव जे गरै लामा गरैबोनो बे कक साइमिया हानि बावैनो जों दाबो महाराजा हाइलिजा जोंनि बुबा ग्राहि जों हमानि हाइलिजा ब दिल्लीआव थाङो दिल्ली अमित शाह नरेंद्र मोदीनो थाङो कक साइ दङ जे जोंनि तिप्रासाराव मासे एमानु यांगै दंखा लामा गरै दै गरै सा खामनि बेबस्था गरै उनि दं खा हानि बाङै जों ग्रेटार तिप्रासानि नांगो दिल्ली थाङै साइ दङ आगे हागे साइमाने जे दं केबो साइमाने गरै आगे जत थांसा के चबा खाइलै जोंनि नेता सङै रहलाइखा मिनि नगेन्द्र सामन्तफ्रा मिनि अरनिर मोहन जमातिया सङै रहलाइखा आफ्रोबो एडिसि मावो जों थांसा के चबा खाइखांके जों सफल बुङो जोंनि सामुं जावो बनिफ्राय जों थांसाके चबा खाइनाया गोदोंमा मुइ थांखा हानि माङै दाबो जोंनि आमसायाव दै गरै लामा गरै ओ लामा गरै दै गरै माने जोंनि बिजेपि फाइदि जोंनि कांग्रेस फाइदि जोंनि सिपिएम फाइदि आजके सिरनाय हरदों हाया म जों तो बुजिलायनो नांनाय आबोनि जराव बुबा ग्रानि नेतृत्वे जों चबा खाइनायनि थाक तयार खालामै बसखाङाव आगलायनो नांनाय 30 तारिख सालसा नोंनि बागै गोसो इम्पोर्टेन्ट दिन जों जतनो खरान बाक्सा कक थाइसा काइसानो नांनाय जोंनो जोंनि अधिकारनि जोंनो जोंनि मा थाइरनि बाक्सा बर' फाइसा फाइनाय ग्रेटार तिप्रासानि दालासि बाउतासि साफायनाय जोंनो सकागनि बागै जों ता सकागजा बितानि जराव जे बर' रक जोंनो ताबक सकागनि बागै निजेनि पार्सनेल बेनिफिटनि बागै सावै दंनाय दं बर' उदिखौ जरा हिखिनो बुकु खलजाबै फाय आगतलाले बाचिरनि जोंनि गामि आमसायाव गुरै नायदि आं अ जागाव जों एडिसि नि हते समखायनि बागै लामा दै कि बेबाद लखा किन्तु कासनाय दं निजेनि बिसिङावनो तिप्रासानि बिसिङावनो अमनो खाइखाइगे जोंनि बिजेपि आयां नायखौनो कासनाय दं जे बाहायगे खाइमाने बा आरो बर' या काइफोरनि खाइमे के जोंफा खाइने आरो थांनाय कासनाय दं आं बाङै जोंनि गामि आमसायावबो दै गोरैनो लामा गोरैनो स्कुल गोरैनो नों खाइने के खाइने तले जों मा साननाय हासि हानि बाङै जों ताबो जोंनि जरा ताबो जों फाइ दंबो जे खरां बाक्सा था बाक्सा खलायै या पे बाक्सा खलायै 30 तारिखआव जों थाइनो हाय जबा कत के फुनो फिखाइके मा गसिनाय मा साननाय जोंबो तो 12 बोसोरनि बर' 12 बोसोरनि नागरिक 12 बोसोर चालनाय रग जे अर वांसा तिप्रासानि नाया किन्तु अर चालनाय रग वांसा तिप्रासानि नायो परिष्कार क वांसा तिप्रासानि नायमानि बाङै चिनि आमसायाव के रनानि मुसुक जाया लामा खाइनायनि मुसुक जाया स्कुल काहाम खाइनायनि मुसुक जाया अमो कुनो राजनीति दलनि बेदा बेदिया अमो का जों कम्युनिटि न जों बखा काहा
Khorang tisaya sini ke tombu hani bangwini jumlo roya ke kedua kari thai কিন্তু जों मा सानाय जोंनि राजनैतिक फाइट जोंनि राजनैतिक अधिकार जोंनि जन्मगत अधिकार जों मा होननानै जे भारतबर्षनि बर' सुबिदा मामानि हाय जों सुबिदा मानि नांनाय जों नौखा बर'नि एरियायाव जे गाहाम लामा गाहाम हस्पिटाल गाहाम स्कुल गाहाम जों के स्कुल व मास्टार गरै लामा गरै मा हायके मा खालामो hani bangui siu o ma tomai no si sung tabo salai ne bagui untong ko jara hite no ma hake khaine beneficiary ro nai rabat ni scheme ro nai driving license khai ro nai busuk to rawa sung sok khai ka hai si tabo se sung driving license khai ni ko ju to ra sung ki khai sina bui busuk ko suwa sok ka bui ne wa song busuk ko suwa sok ka o jaga pojito sing tabo driving license su patha ko sini अधिकार mai thang hai ke chung sor driving license bu ma bu lo or kagos bu sing sikhai mo bonus power na nu no or sini officer na ke chu boro khani ble bino sani nam liya sini o 30 तारीख में o bon sung koisa community में खिला दिया जों वाजैनि खिलाफ बन थाया जों जोंनि अधिकार मावनि बागैसि जों बिनि अधिकार छैनानि बागैया जों जोंनि अधिकार मानानि बागैसि जोंनि बुबाग्रा बारबा थायो जे जों कोइसा कम्युनिटिनि एगेन्स्ट मुभमेन्ट थाया जों जोंनि ग्रेटर टिप्रालेन्ड जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट्सनि बागैसि सभा खायनाय और जागा जत नागरिक भारतबर्षनि नागरिक खायमोन जों भारतबर्षनि नागरिक और हानि गुसा जों जत बसि दं हानि गुसा होनो किन्तु सानानि फ्रम गे बाक्सा ब्र हानि गुसा होनो बसेरा गया इरिजा जों ताबो किबिकिरिया लाबलासिया जोंनि मा खायनो जों बाक्सा कुलायबै ओ 30 तारिख जतनो नखावै बर गोबां कुलायबै मा बुंलायनाय आफकेसि दिल्लीनि बर दि Tiprasani pro jotनो ग्रेटर टिप्राल नांगौ बर'नि संविधानिक अधिकार नांगौ होननाय बर' दुखुंजु मा खायनाय गावनि बुमा फासे सराय कायनि दो चारया जे बसारनि मुसु प्रेसिडार फायबो रपरै हाय थु हायके हाय तंरै दंमो गंगाथि हाय होनो बले ननि बुमा हाया बर' गे बर'नो खुंजु खोनारावनि मैतो मारनानि बक्रब ओंखायनो ओ बन जों सक्सेस खायनो नांगौ दिनै ताइसिन दिनै ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट खायखांखा किछु जमातिया दिनै नित बाजारनि बरक साउथ गलमुरानि बरक आगे हिंके नक सेकेन्ड इन्स्टलमेन्ट रांमाया रेगानि रांमाया बिदि गावनो हाउ थांगौ माहायदोंमोन दिनै दरमसि दिल्ली साउथ गलमुरानि बिसि अफिसआव हाफोरनि हिंके ताबो बर' मा खोनालाहा मा किरिलाहा जुदि माहाय केन्द्र सामन खाय दं खाय केन्द्रनि एगेन्स्ट केस रुनाय हंगावै किरि मा बाय लासि मा बाय माहाय के ताबासो खायरालिया ठीक बहाय ओ कामिनि जत प्रॉब्लेम ताबो हंगे वीडियो सुयि रफायसिनि एसडीएम सुयि रफायसिनि डीएम सुयि रफायसिनि हिमा हौ मानि बागै जों थांसा के दिल्ली खरां बि सामानि बागै ब्लक डेपुटेसन लायखानो तारिख नेनि आगोसो रांमाय से थांगो आफरनि गरे नुखा बर'रक किलानि जत अफिसार तने नुखा ओ आमसे एति ब्राह्मण प्रॉब्लेम स्ट्रं खानि बाङै बर'नि प्रॉब्लेम न जों खोनावै नांनाय होनै बर'बो ताबो मागोसे दिनै साउथ गलमुरा बिसिनि सेक्रेटारि जिआरएस खोनाया कम्पानि दरम सिंखौ ताबो मा खोनावै जों तमानि बाङै खोनाजा जों थांसाके आरो खरां दि सामानि बागै ठीक बहाय नैनि एसडीएम लेभेल डीएम लेभेल गहायनो बर' जत थांसाके कमानि बाय आं फन खायहा कक सालायला हनजे बर' सुयै सलुसन खायनायनि बागै जों अर जागाव पिडब्लिउडी इन्जिनियार अन नाहारवै लामार कयेकटा हुनुखा बिजित खायरखा सामोन 100 खान निबिसिङाव कायसा फेले खायदेरे ब्लेक खरां दि सायके कमप्लिट तो खायजे खमो ताबो 100 खान बिसिं कायसा फेले खायदेबाय अमा हायके खायरनानि बायदो मा खायनाय जनगण लो तिनि चिनि महाराजा जों लगे रवै बर' गोबांखे सारा त्रिपुरानि जत बनि लगे एनकेसि
Delhi ni Amit Shah ni Narendra Modi bo kok khana bile sini prawole boni borongan boni problem Tiprasani problem kok khana yang khangke जों और जागाव प्रॉब्लम मुई मानो हाई ने गरमा सु ठीक और नि बिसि रमा समनि हा ठीक और नि किला बिनि रमा समनि हा दिनि नों थांगैसि सि साइलिया और नि पेटवा मेताराव गाइसि फाइयो नि नाव गुम तायो नाहि हजार पर्यन्त सि बन लगे स्मार प्रेसिडेंट को जे बाइके जोंथिन अधिकार माना जोंथिन अधिकार मानि बागै जों खरां आइसा माननाय है Khorang kaisa ke ma sanai saprang ke borok ma khana lu khana rawani ba do ma khane jing to borok no sibi sikriya dom ki buraya bobu buya ma khai jing hai ge hani bangle 30 तारीख अक्टूबर जों peaceful movement ko chama jing jamila khaya bulaya bawlaya sibi sikriya jini bol jini अधिकार खाना बागैछि उनीहरुको सपोर्ट खाइदिनु जों मा सानानै और निगो पानागारि रो मालाय रनाय जारा हस्पिटल थाने गरम मालाय रनाय दोतो बनाय रो गरम मालाय रनाय बिथिनि दुगान रो गरम माखलो रनाय कारण जतनिनो पब्लिक लाइफ प्रॉब्लम नै जानो के जों बन आवताय बायरे उतनो दिनै एम्बुलेंस लाखा हाबोन सासि ओ दिनै बन माखाय याहि हुके तो बथलिया खान बांगै दिनै YTF untuk Tiprasani untuk jodoh nuzul peaceful movement hanya bagai jasa mana naik ada umum naik haji. Sini kita ni jaga picketing point naik, sini block committee roti khai naik, ada jaga wo ni roti highway. Highway borok kebang, highway semua punya. Aski si, oh borok kebang ni bermun show naik, video show naik, foto show naik, di luar Narendra Modi, Amit Shah ni thani show naik. सारा तिरप्रानि तिप्रासारो काइसा नखरां पिसाव दाबो ग्रेटा तिप्राले हुनै माखना दने आसिनगे चिनि दाबि जों मावनि फाइटिं थां दङ चिनि महाराजा बारबार साइतमो जों ताबो मुक्ला असलवै दे इन्डिया 70 बছर जों बलनि फेलेमेनि जों ओ बलनि सिखानावै गोसकांबो ताबो मा आगलायनाय चिनि ताबो रांखैजानि प्रब्लेम दंमोनि kami am sayo bekar semua sangat tomani, ini lama senaja yang tomani, sekolah yang tomani, hospital kering tomani, botrok solution, highway ni bagai, bus kanbot, tegu movement kotor, sukses kami mana, ante besi kok saya, ni rono amun sekarang ni musuh, ni rojo tu ni, dia orang tomai, lalu ni borok kan lagi ni borok. Para ni borong no, orang boleh jauh ni toy PBG, ini o picketing ni tahu, borong kebangkit sutungan ni danai, sini movement no sukses kaya ni danai. Asu ni insting jatuh na hambai, kita di pralen lagi ni mati, bukan gerak elok tu, sebab ni sini hari kita, jera